जुदि बड'लेण्डआथ' 100% जाया, बड'लेण्डआ माब्लाबो जाया। नोंथाङा बेखौ सोंबाय थादों, आं होनदों बड'लेण्डआ जिबनावबो जाया। बिनि जोहैनो जोङो दिनैहाय बे मोनसे खेंफोरथिखौ बिथांनिसिम हरनो सानदों आरो लोगोसे गासै रायजो राजाफ्राबो जेन' सालिजारि खालामो। बाथ्राया जाहैबाय, जे बाथ्राफोरखौ बिथाङा होनदों, जोङो रायजो राजाखौ ओरैनो दैदेननो नागिराखै। दिनैनि समसिम 40-50 बोसोर रायजोफ्रा आन्दायनानै, गोदाव सोराव लामाजों दैदेनबोजानानै, नंखाय लिडारफोरनि फाव फान्दायनायाव गोबां खहा जाबाय जाथिया। आरो जोङो आरो बे रोखोम जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो दैदेननो सानाखै। जोङो गोबां जिनिसफोरखौ सालिजारि खालामजोबनानैसो जोङो दा रेडि जानानैसो फोथाराव ओंखारदों जे जोङो रायजोखौ मारै मोनमारगोन, जे बे आसाम हादोरनिफ्राय जोङो बोरै आलादा जानो हायो, बेफोरखौ लानानै जोङो ओंखारदों। आरो रायजोफ्रा जों होननायानो जाजोबो बेबो नङा, बयखौबो सालिजारि खालामना नायनो थोनो जोङो थोनो। जेन' दानि जुगाव बयबो लेखा रोंबाय, गोरों गोरासै, गावनि बिबेक बिबिसनाजों बयबो सिन्था खालामनो हायो। बाथ्राया जाहैबाय, बिथाङा कयेकथा जोंनि सायाव एलिगेसन लाबोदों जे बिथांनि मथेब्ला जे जोंनि जे सिनायथिया गोमागोन बा बड'लेण्ड सोदोबा बिएसि बिटिसिआव हाबखाबाय, जोंहा रायजो मोननाया खाथां, बा खायसेबा होनो जे गामि दानख'खांबानो बिटिआरनि रायजोआ जानोसै, नाना रोखोम खोथा आरोखि। दा जोंनि पाब्लिकफ्रा बेफोर खोथाफ्राव भलाय जानो नाङा जे सैथोथाया बबे लामाजों थांब्ला मोनमारगोन, बेफोरखौ सालिजारि खालामनानै नायनांगौ। बाथ्राया जाहैबाय, जोंनि सिनायथिया बा जोंनि जे बर' सिनायथि बा बे एलेखानि जेसेबां सिनायथि बा आदार कमिउनिटिनि सिनायथि, रावहाबो सिनायथि गोमाया। बेखौ जोङो दाथि भाबै होननो हायो। मानोना भारतनि जेसेबां एलेखाफ्राव दा गोदान गोदान रायजो जानानै थांखांबाय, बेफोरनि जेरखम हमना लादो नोङो अरुणाचल, अरुणाचलाव बाव थाग्रा जाथिफोरनि आइडेन्टिटिया जाहैबाय नोङो, सिनायथिया जाहैबाय नोङो आबरनो, अखला दखलानो। नाथाय बिसोरनि रायजोआ मा रोखोम जादों? मोनसे सान ओंखारनायनि रायजो होननानै बुंदों। आरो दा बे ग्राउन्डआव बाव थाग्रा जाथिफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा? आबर अखला दखलानि अरुणाचल रायजो जानायखाय गोमाजोब्बाय नामा? गोमायाखै, दाबो दङ। बा नोङो हमनानै लादो, आसामनि सिङावनो बिटिसि बिटिआर, बर'फोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा? निस्सय गोमायाखै। ओरै फारसे थांदो नोंथांमोना, झारखान्ड, सावथालफोरनि रायजो होनना बुंजायो। दा बेफोरबायदि आरोखि। दिनै झारखान्ड जादों बले सावथालफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा? हेक खाना बांखाना गैला नामा? दंजोबो। बा दिल्ली जाबाय बले मा बहाय थाग्रा नोङो मुस्लिमफोरनि आइडेन्टिटि बा सिख, पान्जाबिफोरनि, राजपुतफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा? गोमाया। आरो जों मोनसे खोथाखौ क्लियार सो होननो सानबावदों जे दुवार ओनसोल जे जों नामाकरणजों रायजोखौ बिनो थांगासिनो दङ, बे दुवार ओनसोल रायजोआ जानो थांगासिनोबो दङ। जायोब्लाबो जोंनि बिटिसि बिटिआरआ मा बाथ्रा आरो बियो। नोंथांमोना दावराव दैबाखौ सोर होननानै मिथियो दासिमाव? आंथ' मोजाङै मिथिया, मा नामाकरणखौ मोजाङै मिथिलाय लाङा। माबा माबा सुरक्षा मन्सनि माबानो आरो बिथाङा बेसे गिदिर लिडार, आं बेखौबो मोजाङै मिथिया। आरो बिनि खोथा बाथ्राथ' नोङो गासिबो स्लें लेंगुवेज, माने नाङा फाङा नांलायनो लुबैनानै माबा मोनसे बे रोखोम कारेक्टारनि थाया होमबा, बे रोखोमनिसो जों मानसिखौ नुनो मोनो। आरो 3 नाम्बार खोथाया जाहैबाय जे जोंनि माबाया संबिधानाव हाबखाबायनो, माने भाषाया संबिधानाव हाबखाबाय बा ओइट सिडुलाव हाबबाय। थिगैनो दङ, खिन्थु बाथ्राया जाहैबाय, जुदि संबिधानाव हाबखानायब्ला मानो आर्टिकेल नाम्बार 23 मथे बा आर्टिकेल नाम्बार 244A मथे मानो फुल फ्लेजेड स्टेटखौ लाबोनो हायाखै? मानो नोङो दिनैनि दिनाव बिटिआर, बिटिसि, बिएसि बियो एखे स्टेटास काउन्सिल, थारमाने जों मारासो होगासिनो दं, माइ मारा। जेरखम मोसौआ मारा होयो सिक्स, माने जुदि जोंनि संबिधानाव हाबखानायब्ला जे मोनथारनोसै जोङो रायजोखौ, जोङो बिदिनालाय आर्टिकेल मथे जोङो आलादा रायजो मोननांसिगौ। दा बेबादि जोङो गोजौआव दावखोआखै। गुबुन गुबुन साइडनि जायगाफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन। लादाख डिस्ट्रिक्टनिफ्रायनो इउनियन टेरिटरि जादों, कয়েकथा जायगा दं डिस्ट्रिक्टनिफ्राय डाइरेक्ट स्टेट। जोंनाथ' बिदि दावखोआखै। दा बेफोरबादि आरो जोङो गोबां सालिजारि खालामनानै नायजोब्बाय, बड'लेण्ड स्टेटआ मालाबाबो जाया। बे मोनसे जाथि कमिटि बिसेसनि मुङै बा फोलेर गथ्र समुदायनि मुङै मोनसे फेमिलिनि नामै जे भारतआव, दानि गोदान भारतआव बड'लेण्ड होननाय मालाबाबो जाया। जों बेखौसो होनदों। जों होनदों, बिनि बड'लेण्ड होननायनि नमेनक्लेचारा लिंगुइस्टिक लाइनजों मा जायो, नमेनक्लेचारा बिनि अर्थ'आ मा जायो, बिनि मा होनो मिनिङा मा जायो, बिनि ओंथिया मा जायो। जोङो दावराव देख्रेब बिथांखौ बेखौसो होनदों। थाखायबा माबायदि खामानि मावनांगौ होननानै नोंथांमोना सानो जुदि? बड'लेण्डआथ' 100% जाया। जायोब्ला बे नमेनक्लेचारा सोलायनांगौ आरो जोङो जायनि जुनै गुवार ओनसोल जोंहा जे हिस्ट्रि। मा मुं दोनबा बड'लेण्डखौ मोनगोन? बड'लेण्डआ माब्लाबो जाया। नोंथाङा बेखौ सोंबाय थादों, आं होनदों बड'लेण्डआ जिबनावबो जाया, मोनसे जाथि कमिउनिटि बिसेसनि नामै जाया। खिन्थु नोंनि नमेनक्लेचारा सोलायनानै जुदि फ्लेक्सिबोल नामै जुदि खालामोब्ला, अब्ला प्रत्येक जाथि भाषाजों जुदि नाजावखानाय जुदि जायोबा, होमब्लासो नोंनि रायजोआ जागोन। बाथ्राया जाहैबाय बिनि प्रुफ मानो जाया, बिदिबो कुइसन फैगोन ना। मानो जाया माने भारतआव 2000नि बांसिन जनजाति। आं होनदों बड'लेण्डआ जिबनावबो जाया, मोनसे जाथि कमिउनिटि बिसेसनि नामै जाया। खिन्थु नोंनि नमेनक्लेचारा सोलायनानै जुदि फ्लेक्सिबोल नामै जुदि खालामोब्ला, अब्ला प्रत्येक जाथि भाषाजों जुदि नाजावखानाय जुदि जायोबा, होमब्लासो नोंनि रायजोआ जागोन। बाथ्राया जाहैबाय बिनि प्रुफ मानो जाया, बिदिबो कुइसन फैगोन ना। मानो जाया माने भारतआव 2000नि बांसिन जनजाति स्वीकृति जाथिफोर दङ, माने भाषानि मानसिफोर दङ। दा मोनसे जाथिनो जुदि लेन्ड एलटमेन्ट होयोब्ला, दब्लायसे होयोब्ला, 1 बिगा होयोबा, 2000 जन फिसालानो होनांगौ ना होनाङा? बे लजिकसो होनगासिनो दं जोङो। आरो मोनसे आर्टिकेल 244A होननाय दङ जोंनाव, आसामावल' दङ। बेवहाय अट'नमास स्टेट जायो। बेवहाय होनदों आसामनि कुछ जनजाति क्षेत्र को लेके, क्षेत्रों को लेके माने संविधान को इस तरह का अधिकार दिया गया कि जनजाति को क्षेत्रों को लेके एक स्वायत्त राज्य की स्थापना की एक माने मोनसे मा होनदों जोंनो प्रसेस बा जोंनो मोनसे संबिधाना राइट होदों। दानिया नोंथांमोना नायनो हागोन, बेहाय होनदों जनजाति क्षेत्रखौसो होनदों, माने ट्राइबेल एरिया, एरिया माने मेजरिटि जाबायना। दानि जे बिटिआर दानख'नायनि गाव दानख'नायनि फर्मुला ट्राइबेल एरिया मेजरिटि खालामनो नागिरदों, खिन्थु जोङो आरो खाना जाहैनो थांबावगासिनो दं। आर्टिकेल 244Aया मोनसे जाथि कमिउनिटि बेसिसनि नामै बा अट'नमास स्टेट होनायनि गोहोखौ होआखै, मानोना बे ट्राइबेल एरियासो होनदों। बर राभानि नाम गैया, बर'नि नाम गैया, सावथालनिबो नाम गैया, राजबंसिनिबो नाम गैया। होमब्ला बे नमेनक्लेचार गोदान रायजोआ मा जाहैगोन? अट'नमास स्टेटआ अट'नमास स्टेटआव ट्राइबेलसो जागोन। बे खोथाखौसो जोङो बुंगासिनो दङ। नोंनिया जुदि साप'ज गाबोन हिमन्त बिश्व शर्मा, नरेन्द्र मोदिया लेंहरोबा अट'नमास स्टेट ले जाओ, आ जाओ भाइयो, नों माबोरै मोननो? नोंनि बिनियाथ' बड'लेण्डसो। मोनसे जाथि कमिउनिटि बिसेसनि मुङै नोङो फेमिलिनि नामै लेन्ड बिनो थांगासिनो दङ। बै संबिधानाथ' होनदों गासै जथाय बा कয়েकटा एलेका ट्राइबेल एरिया मेजरिटि जायोबा बे एलेकाखौ लानानै नोंथांमोना अट'नमास स्टेटखौ दानो हागोन होननानै जोंनाव स्पेसियेल मोनसे आर्टिकेल नाम्बार 244A आसामाव दङ। नोंथांमोननि गुबै थांखिया मा मा? मोनसे माने हथात 2020नि उनावहाय जे कम्प्रिहेन्सिभ फाइनाल सलुसन जाखांनायनि उनाव पाब्लिकफ्रा आन्दायदों जे जोंना रायजोआ गैला। नोंगौ, गैमारा। फाइनाल जाखांनायनि उनाव जोंथ' मिथिगौ बे जिनिसा जाला। ओंखायनो जोङो दा प्रसार खालामगासिनो दङ जे जोंनो रायजोआ जेरैखियाबो नांगौ, रायजो राजाफ्रा बुजिनांगौ जे बे फुराना लामा बड'लेण्ड होननाय सोदोबजों जों आलादा रायजोखौ मालाबाबो मोना। आरो जुदि रायजोआ मोनथारनांगौब्ला हिस्ट्रि बेकग्राउन्ड नांगौ, लेगेसि नांगौ, जायनि जुनै जोङो बे जिनिसखौ फोजाखांदों। आरो बे दुवार ओनसोल एलेखाया हिस्ट्रि बेकग्राउन्डआव क्लियार, बे एभिडेन्सबो दं, ट्रिटिफोर दङ। सिनसुला एग्रिमेन्टनिफ्राय लानानै 1949सिम भारतआ बेखौ रिभाइस खालामबोबाय थादों एग्रिमेन्टखौ। मा पलिसिनि गेजेरजों नोंथांमोना रायजोखौ लाबोनो नागिरदों? पलिसिया जेबो गैया, सिम्पोल। जों जे जा प्रसार खालामदों, बे लामाजों थाबायबानो जों दिल्लीसिम जोङो रायजोखौ ओरैनो मोननो हायो। मा रायजो जागोन? दुवार ओनसोल होननानै बुंदों जों नामाकरना। 18था दुवार्स दं जोंनि साहा बा बे बेफोर एलेखाखौ लानानै। बे एलेखाया हिस्ट्रि बेकग्राउन्डजों जोंनि एलेखा जे जोंनि जे लेन्ड दङ, बे एलेखाखौ दुवार ओनसोल होननानैसो गोदोनिफ्राय जारिमिनाव लिरनाय दङ। नाथाय दावराव देख्रेबमोना दिनैसिमबो आलादा रायजो सोरजिनायनि नामाव सोमावसारनायखौ दोनथ'वाखै, सोमावसारगासिनो दं। थांनाय बावैसो दिल्लीयाव बिथांमोना सोमावसारदों। बेनि खेथ्रआव नोंथांमोना मा मेसेज होगोन? दा बेखौनो होनगासिनो दङ जोङो। जोंथ' नुनो मोन्दों बिथांमोना पियरलि पलिटिकेलि मटिभेटेड। बिसोरनि बेकग्राउन्डआव गोबां मानसिफोर दं, जों नामफोरखौ बुंनो सानला। आरो बिसोर बिथांमोना मिथियै हसै इउपिपिएल बा एबसुनि थोङैब्ला होनो कम्प्रिहेन्सिभ फाइनाल सलुसन जाबाय, बेखौहाय नोंसोरो फानना फैबाय, बे जोबथा एकर्ड। गावसिनियाव मानो प्रजुज जायाखै? होमब्लाथ' बे पलिटिक्सखौनो ओरैनो नुहुरो। बिसिनिब्ला जोबो, नोंसिनिबा खुला, मा भाषा जाखो बे? खिन्थु कम्प्रिहेन्सिभ फाइनाल सलुसना जों होनो बे जोबथा, जोबथा माने जोबथा। बे लामाजों नोंथांमोना आरो बर' जाथिखौ दैदेननो हाया। जोंनि बड'लेण्ड लेन्ड दा बेफोरबायदि डाइरेक्ट मोनसे जाथि कमिउनिटिनि बेसिसनि नामै दानि भारत हादराव गोदान रायजोखौ जाया होनदों जों। ओंखायनो जों होनदों जेरखम अरुणाचल, बिनि डिफिनेसन, अर्थ, मिनिङा, मानेया, अरुणाचलनि मानेया। संस्कृतनि सोदोब बियो। जिस दिशा से सूरज उगता है, उसी दिशा को उदयाचल कहता है। आरो दा बेयाव थाग्रा जेसेबां जाथि भाषानि मानसि दं, बिसोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा? दावराव देख्रेबनि मथेलाथ' गोमाजोब्बाय, दा गैला। बेवहाय गुबुन हारिफोरसो, हयथ' जंगलि मंगलिसो दङ। बा जोंनि आसामावनो दा जोङो बिटिसि, बिटिआर, जोंनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा? गोमायाखै। थिग बेबादिनो जोङो गोबां रायजोफोरखौ सालिजारि खालामना नायजोब्बाय। भारतनि खुनु मोनसे एलेखायाव गोदोनिफ्राय लानानै गोदान जे रायजोफोर जादों, मोनसेबो जाथि कमिउनिटि बेसिसनि मुङै लेन्ड एलटमेन्ट जानायखौ जों नुनो मोनाखै। नोंथांमोना नायनो हागोन, लादाख। लादाख माने हाइ, माने रेन्ज, माउन्टेन एरिया। बियो मोनसे मा होनो प्रभिन्स। बेवहाय ले, कारगिल, लादाख बे एलेखाफ्रा थायो, माने लिडिं टु ए माउन्टेन पिक। बे ओनसोलनिसो नाम, मोनसे एरिया बियो जिअग्राफिकेल। बेथ' जाथि कमिउनिटि बेसिसनि मुङै लेन्ड बिनाय जायाखै। बेयाव थाग्रा जाथिफ्रा जाहैबाय नोङो आरियान, लेपसा, तामां, बेबायदि नाना रोखोम जाथि मोनगोन। आरो बिथाङा होनदों पान्जाबनि, पान्जाब, पान्जाब, पान्जाबनि माने जाहैबाय पान्ज नदियों का जाबर। दाखालिबो होनखांबाय जोङो, बे जाथिफ्रा जाहैबाय नोङो सेनाब सेर, मा होनो रबि, बियास आरो बेबायदि मोनथाम मोनसे पार्ट फ्रन्टआ थांबाय नोङो पान्जाबाव, बाखि नोङो पार्टआ थाबाय नोङो इण्डियाआव। बेयाव थाग्रा जाथि नोङो स्पिकिंआ जाहैबाय सिख। बेफोरबायदि खोथा आरो थारैनो नोंथांमोननि थाखायबा भारत हादराव गोदानै आलादा रायजो सोरजिनायनि सिमां गैया नामा? माने सरकारा खालामदों भारत नामा? हादरनि दा गोदान गोदान रायजो सोरजिनायनि प्रसेस दङ। दा डिफारेन्सआ जाहैबाय मोनसे जाथि कमिउनिटिनि मुङै रायजोखौसो जोङो होनदों। दानि भारत हादराव मोनसे लेन्ड होननायखौ एलटमेन्ट होआ, खिन्थु रायजोआ दाबो होयो। थार माने 1956 रिसार्चनि मथे बहाय होनदों जे मेन बाथ्राया जाहैबाय नेसनेल सिकिउरिटि इन्टिग्रिटिखौ ध्यानाव दोननानै गोदान गोदान रायजोफोरखौ दालां बा दालांनो हागोन होननाय बाथ्रा दङ। थारमाने फ्लेक्सिबोल नामाकरन, जे नमेनक्लेचार, जे जोङो मोनसे रायजोनि नामखौ प्रजेक्ट खालामबाय, बिनि मिनिङा माने फ्लेक्सिबोल जानांगौ, जे प्रत्येक जाथि कमिउनिटि भाषानि मानसिफ्राबो एक्सेप्ट खालामनो हायो बा जोंनि मातृभुमि होननानै बुंनो हायो। बड'लेण्डखौ मोननो थाखायबा माबायदि खामानि मावनांगौ होननानै नोंथांमोना सानो जुदि? बड'लेण्डआथ' 100% जाया। जायोब्ला बे नमेनक्लेचारा सोलायनांगौ आरो जोङो जायनि जुनै गुवार ओनसोल जोंहा जे हिस्ट्रि। मा मुं दोनबा बड'लेण्डखौ मोनगोन? बड'लेण्डआ माब्लाबो जाया, माब्लाबो खहा जाया बा जोंनि आइडेन्टिटिया गोमोरा। जेरोखोम नोंथांमोना मिथिगौ, मेघालयनि सिङाव जे खासि हिल्स, जयन्तिया हिल्स, बेफोरो सिक्स सिडुल एरिया बा नोङो अट'नमासफोर दङ। दिनैनि दिनाव मेघालय जादों बलेथे माबनि खासियाफोरनि नोङो माबाफोरनि आइडेन्टिटि गोमाजोब्बाय नामा? गार'फोरनि गोमायाखै। दा बेफोरबादि खोथा आरोखि। ओंखायनो नंखाय बेबायदि गोदाव सोराव खोथा होननानै पाब्लिकखौ गन्दगल, माने गुलुं गुजुं खालामनो नाङा। जे जोङो रायजो मोननो थांगासिनो दङ, रायजो मोनखांब्लाबो जोंनि सिनायथिया अराय थागोन। आरो लोगोसे बे जे नोङो बिथांमोननि जे बड'लेण्ड कनसेप्ट, बेजोंहाय जुदि रायजो मोनोमोनबा बे बिटिसि, बिटिआरआ जोंनि नुनायाव थाया, मानोना बे डिजल्भ जागोन। मानोना मोनसे जाथि कमिउनिटि हारिनि मुङै जुदि मोनोमोनब्ला होनदों आरो, मोनोब्ला बे अट'मेटिकलि डिजल्भ जागौमोन। होमब्ला जोंनि जे रैखा खबसफोर दंमोन, ट्राइबेलफोर माहारिफोरखौ जे रैखा खबस बे सिक्स सिडुलफ्राव दंमोन, बिसोर गासिबो माने धुलिसात जाजोबगोन, डिजल्भ जागोन, बेयो माने रोद जाजोबगोन गासिबो। दा जोंनि दुवार ओनसोल कनसेप्टआ जाहैबाय रायजो मोनोब्लाबो जेरखम मेघालयनि आन्दारावहाय नोङो सिक्स सिडुलफोर दं, नोङो मिज'रामनि आन्दाराव सिक्स सिडुलफोर दङ, लुसाइ, मार, नोङो लाइ, बेफोरो एज it is थागोन। होमब्ला जोंहा डाबल एडमिनिस्ट्रेटिभ मोननो थांगासिनो दं, मोननै प्रसासन। मोनसेया जाहैबाय बिटिसि, बिटिआरनि, मोनसेया जाहैबाय नोङो दुवार ओनसोल एलेखानि बा दुवार ओनसोल प्रदेशनि। डाबल एडमिनिस्ट्रेटिभ, जोंहा बेनिफिट दङ डाबल। सोर नोंसोरो प्रमद बर' सालायो ना हाग्रामा सालायो, सालायबाय था, जोंहा बुंनांगौ जेबो आपत्ति गैया। आरो मोनसेया मोनबावगोन मा, जे गासै दुवार ओनसोलखौ लानानै नोङो मोनसे आलादा रायजो मोननो थांगासिनो दं आरो बिनि एडमिनिस्ट्रेटिभ। आरो बिनि उनाव बिथाङा होनदों जे मा होनो बड' बर' जे नोंसोरो सिनायथिखौ बे ग्राउन्डआवबो फोजोबगोन। जों होनदों जोंनि अरिजिनालिटि, जोंनि सिनायथिया जोङो कासारि मानो होनो मेस बर', मेसे बर' कसारि, जोंनि अरिजिनेल आइडेन्टिटिया बेसो। जोंहा बर' होननानै सिनायथि लानायाव जोंहा लाजिनांगौ जेबो खोथा गैया, जोंहा प्राउडसो जायो जे जों बर'। दा बिथांमोना बुंदों बड' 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 बड'। जों दाखालिबो होनखांबाय, बड'नि खुनु अरिजिन जेबो गैया। जोङो आसलथे जोङो बर'सो। आरो जों ओरैहाय नोंथांमोना मिथिगोन, ओरैनिखौ होनो कासारि आरो सोनाब फारसेथिं जे मेसे, मेस, नोङो नेपाल हाजोनि मानसिफोरखौ मेसे होनो। बा। बा बेंगलावबो गोबांथार बेबादि दङ, बा टट' जात माने टट' फारानो मेस फारानो, बेबादिसो जोंनि सिनायथिया। ओंखायनो नों जारिमिनखौ बिसोरसो बारस'दों, जों बारस'वाखै। दा जों जारिमिनखौसो बोखांदों। ओंखायनो जोंनि सिनायथियाबो गोमाया, बे नंखाय बलाय फुस्लायनाय बाथ्रा। ओंखायनो रायजो राजाफोरखौ खावलायो जेन' बिथांनि बे गोदाव सोराव होनलाबायनाय बाथ्रायाव जोङो बल जानो नाङा।